खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथिखौ बड'सा नायगिरिफोरनिसिम बावहरबाय। दिनै 10 मार्च 2022 इं बुधबार बारायनि सानसेनि फानजामुथिखौ फरायनो लादों आं सांग्रिला नार्जारी। मेष राशि गोसोआव मानिबा थाखाय गिनाय सोमजिखांनो हागौ, सांग्रां जानानै थानाया गाहाम। वृष राशि खामानि लानानै दावबायोब्ला गिदिंनानै फैफिननो हागौ, रां खहा जानो हागौ। मिथुन राशि सोरनावबाफोर मुवा बेसाद बिनाय दंब्ला मोननो हागोन, गोसोआ रंजाखांगोन। कर्कट राशि माबा मोनसे मुवा हानि जानो हागौ, गोसोखौ सान्थि मोननाय नङा। सिंह राशि फालांगि मावोब्ला गोबां रां मुलाम्फा मोननो हागोन, सम आरो बोथोरखौ ओरैनो दाहगार। कन्या राशि नखर संसारा जेंना जेंसिनि थाखाय गोग्लैसोनानै थागोन, गोसोखौ लोरबां दाखालाम। तुला राशि बिब'नि मोजां खौरां खोनानो मोनगोन, नखरनि बयबो सुखु मोनगोन, मोजां सान। वृश्चिक राशि माबाफोर मिजिंथिनाय दंब्ला नाजानायनि गेजेरजों मोननो हागोन, गोजोननाय मोनगोन। धनु राशि सोरजोंबाफोर बाथ्रा दान्थे बिदान्थेनि थाखाय दावराव दावसि सोमजिनो हागौ। मकर राशि जेरावखि थाङा सांग्रां जानानै आगान सुरनांगोन, सोगदावला बायनो हागौ। कुम्भ राशि गोबाव सम गोजान जानानै थानाया गोरोबलायफिनगोन, गोसोखौ गोजोन मोनगोन। मीन राशि नाजानायनि मोजां फिथाइखौ मोननो हागोन, गोजोनै सम बारहोहरनो हागोन। दिनैनि फानजामुथिया एसेनोसै, गोजोन्थों। 2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि बेंटलाव थानाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव नार्सारिनिफ्राय थाखो 8 सिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि आलादायै थानायनि राहानि थाखाय हस्टेलनि खाबु दङ। गोजौ सोलोंथाइ लानाय, रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ मोननाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे स्कुलाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो। Computer and Science Laboratory, Games and Sports, Physical Education, Smart Class, Art and Music Class, Coaching आरो टिउसननि खाबुखौ बे स्कुलाव मोननो हागोन। गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मिथिनो थाखाय 99548 52542, 94357 59226 आरो 60018 99387 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।